लाइमोनफोर गोसो हो, गेलेनाया जिउनि मोनसे गोजोननाय रंजानाय लाबोयो खौसेथिखौ। खिनियानो। नोंथांनि गोसोखांथि फुटबल बादायलायनायाव नोंथांखौ लिंहरदों नोंथाङा माबायदि मोनदों? निस्सय, गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। बिथांमोना आंखौबो खाथिनिब्लाबो बावगारनानै थायाखै, बेबायदिनो बेवहाय लोगो लानो थाखाय लिंहरदों। आं थारैनो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों, बेनो आरो। ओरैनो नोंथांखौ दोंसे मेथाइ खननो होदों बेवहाय। आं जेब्ला अपेनिं जादों फार्स्टआवहाय, बे समाव आं दोंसे मेथाइ खनफैदों आरो दिनै फाइनाल, बे दिनैनि दिनावबो आं मोनसे मेथाइ खननाय जाबाय। आरो दिनैहाय स्पेसियेलि आं स्पर्टस रिलेटेड मेथाइखौ आं जेरैबायदि मेथाइ नांगौ बिदि बानायनानै लाबोयो, ट्रेकजों बानायनानै लाबोनानै खनफैयो। आं दिनै स्पर्टसनि मेथाइ खनफैदों। गोदान गोदान मेथाइ दिहुननायनि सायाव उननि समाव माबायदि थिरांथा लागासिनो दं नोंथाङा? मेथाइखौ जों दिहुनगासिनो दङ। माखासे प्रजेक्टफोर दङ, फैगासिनो दङ। ख्रिस्टमासनि प्रजेक्ट दङ आरो बेबायदिनो हारिमायारि मेथाइफोर, बिदिनो इडुकेसनखौ लानानै दिहुननाय मेथाइफोर, माने गुबुनखौ एनकारेज होनाय, थुलुंगा होनाय, बेफोरबायदि माखासे जोंनि ससाइटियाव जाय मेथाइफोरा जोंखौहाय एनकारेज खालामो मोनसे प्लेटफर्माव लांनो थाखाय, बेबायदि माखासे लिरिक्सफोरजों माने टिउनफोरजों लानानै जों मेथाइखौ दिहुनलांनो आखायाव लागासिनो दङ। आरो जों स्पेसियेलि जों जोंनि जेनाखि फिसा सेटआप दङ, बेयाव जों बानायगासिनो दं। आरो मा मा मेथाइ खननो होदों नोंथांखौ? मा बुंदों? नोंथांखौ मा मा मेथाइ खननो होदों दिनैहाय? दिनै आं दोंसेल' मेथाइ खनदों। बेयो गेलेगिरिफोरनि सायाव लानानै सुजुनाय मेथाइ आरो नायगिरिफोर आरो लोगोसे जाय बिथांमोना गेदेमा बिथांमोना जोंनोथ' सापर्ट होनो मानसि नांगोन ना। जेन'बा जोंनि गेजेराव गोबां गेदेमाफोर दङ, बिथांमोनखौबो आं बे मेथाइनि दारैनो रिकुवेस्ट खालामदों, जाहाथे गेलेनाय बिथिङावहाय बिथांमोना जाहाथे गोसो होनानै जाहाथे जोंनि युथ्सफोरखौहाय, लाइमोनफोरखौ सापर्ट होयो। बेबायदि मेथाइखौ लानानै आं फैदोंमोन आरो बे मेथाइखौ आं खनफैयो। नोंथाङा खनगिरि हिसाबै नोंथांनि मोनसे फेभरेट मेथाइ थानो हागौ। गुसुं खननो हागोन नामा रायजोफोरनि थाखाय? फेभराइट मेथाइ होनोब्लाथ' बेबायदि फेभराइट आं दिनैसिमाव बेबायदि मेथाइ गैया। एक्सुवेलि जिखुनु हक दहाय खननायखौनो। अके, आं एसे लिरिक्सखौ नायनि। नायदो दे, जेबो नङा। आं स्पेसियेलि दि जाब्रां बिथां मुंख्लंनि थाखाय खननाय जादोंमोन आरो जोंनि हारिफोरनि, बर' हारिनि थाखाय खननाय जादोंमोन खौसेथिनि मेथाइ। दुखु नांथाव, दुखु नांथाव, बर' हारिनि जिउनि जारिमिना दुखु नांथाव, दुखु नांथाव, बर' हारिनि जिउनि जारिमिना दुखु नांथाव। जाबाय। लाइमोनफोर गोसो हो, गेलेनाया जिउनि मोनसे गोजोननाय रंजानाय लाबोयो खौसेथिखौ। खिनियानो।